दिन्थिफुंनो थाखाय जोंजों बाहागो लाफैनो हादों इसोरा बाख्नाय जाथों। मोनसे बे समावनो मिथिहोनाय जायफ्रा मोसानो गोनां ग्रुप एबा हानजाफ्रा ओरै जौसांनि आगदाथिंजाय एबा सानजाथिंजाय खिन्थाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। मोनसे खावलायनाय नैबे दा मोसानाय बिथांमोननिखौ माबा खालामनाङा लाइभ खालामनाङा मोनसे खावलायनाय बिथांमोना गुबुननिफ्राय फैदों अन्नानै बिथांनि मोसानायखौ लाइभ खालामनाङा ससियेल मिडियायाव शेयार खालामनाङा। गेजेराव थानाया जिरायनानै अननानै बयबो नुहुरजोबनाय बायदि जोबोद जोबोद साबायखर थाबाय बिथांमोननिसिम। थेंक इउ भेरि माच फर वन्डारफुल डान्सिं लाइक बयबो बिथांमोननि थाखाय आखाइ खबनानै हो। मोनसे खावलायनाय बिथांमोननि मोसानायखौ अन्नानै ससियेल मिडियायाव शेयार खालामनो नाङा होनना बुंदों। बिथांमोना एकदम गोजाननिफ्रायसो फैदों नालाय बेखौ अन्नानै गोसोआव लादो खेबनानै लादो ओमफ्राय बांद्राय पाब्लिश बिदि खालामनाङा खावलायनाय जाबाय। ओमफ्राय मोनसेबाव अन्नानै नायग्रा मोसानायखौ मोजां मोनग्रा जोंनि ओरैहाय बिमा बिफा लाइमोनफोर एबा बयनिसिमबो खावलायबाय बे गेजेराव थानायफ्रा अन्नानै जिरायनानै हो। गौरी उनथिंजाय ना नुहुराखैनो जुदि गसंनोबा एसे उनाव गसंहो अन्नानै बे गेजेराव थानायफ्रा जिरायनानै हो दे
खावलायबाय अननानै जिरायनानै होदो जेन बयबो नुलायलायो दाबो होआखै नालाय बे समाव आमथिका ग्रुप डेन्सआ जोंनो मोसानायखौ देखायफैगोन अन्नानै गोख्रै फैदो आमथिका ग्रुप डेन्स लिंआ हरदो लिंआ दानिया आमथिका एरियानि बिमाफ्रा 75 ग्रुप जानानै मोसागोन बयबो गोबारै आखाइ हमना हो बे आमथिका ईदनि मोसाखांनायनि उनाव बिथांमोना मोसानानै दिन्थिगोन नङाब्ला मोननै मेथाइ थांगोन ना जाफिनगोन आदा हारसिंनो ना जानाय नङा जाबाथ' एसे सार माथो गाबोन माबाया आसोला अन्नानै साउन्ड बक्सनि खाथियाव थानाय केमेरामेन नोंथांमोना एसे उनावजों था सिगांनि मानसिया नुहुराखैनो साउन्ड बक्सनि खाथियाव थानाय केमेरामेन अन्नानै एसे उनावजों था उननि मानसिया नुहुराखै
हाजासे साबायखर थाबाय आमथिखा एरियानि मोसाग्राफोरखौ इसोरा नोंसोरजों लोगोसे थाथों। बिनि उनाव मोसागोन जोंहा गुरखा ग्रुप डेन्स। Now I would like to request Gurkha group dance to come forward on the stage. Report, report खालामखै मा गैया मेम'रि दंखादों नोंनिया बेखौ जादा जोङो बिनि उनाव गरखा बिथांमोननिफ्राय नायगोन बेनिखायनो बयबो गोसो होनानै नायदो बारा जालायलाङासैलै दिनै एसे मानसिया एसे बुरजा नालाय अन्नानै ओमफ्राय मोनसे खावलायबावनाय ओरै जिं जिंनिखौ बुंबाय थाफैदों खोमायाव अन्नानै एसे जिरायबा मोजां जागोन ओरै जिं जिंना दे अभी हम देखूंगा देंद्रा दें गोरखा ग्रुप डांस बिथांमोननि थाखाय गोबारै आखाइ खबनानै हो।
बेरा सिरि बहुत बहुत अच्छा से नाच के दिखाया इसलिए बहुत शुक्रिया बिथांमोनखौ बयबो आखाइ खमनानै सभी थाली बाजा के धन्यवाद मा होनोमोनलाय आच्छा देता हूं आरोखि जोबोद साबायखर थाबाय बिथांमोननिसिम बिथांमोनहा सिमानि बायहेरानिफ्राय फैनानै मोसानानै दिन्थिफैदों आरो मा मोनसे खावलायबावनाय रायजोफोर अननानै हनै बे ओरै दख'सेया एसे फासयनानै जिराय होननानै बुंदों औ रिनान नुहुरासैनो दे अननानै एसे जिरायना होफैनिया बे समाव ना गुरनाय मोसाना देखायगोन क'क्राझार एरियानि ग्रुप डेन्स बिसोरो जोंना ना गुरनानै माबायदि हमो माबायदि खबायाव सोयो माबायदि जेखाइजों गुरो बेखौ जोंनो देखायगोन अननानै गोबारै आखाइ खबनानै हो बिथांखौ वेलकाम खालामनि This is our Bodo women folk dance. We catch fish on the bank of the river and on the paddy field.
दानिया मोसाफैगोन दायखा जरा एरियानि बिमाफोर जुबिलिनि मुङाव 75 मोसानाय 75 जन बेनिखायनो बिथांमोनखौ बयबो आखाइ खबनानै बराय हरदो। তাৰপিছতে ৰেডি হৈ থাকিব আমাৰ সাঁওতালি গ্ৰুপ ডেন্স।这里开始了。
खालामनानै होदो बिथांमोननि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय बिथांमोननिसिम बे बिथांमोन मोसानायनि उनाव जोंहा सानथालि ग्रुपनिफ्राय गावसोरनि समायना रमायना हारिमु दिन्थिनाय मोसानायखौ मोसाफैगोन बयबो खनसे साय आखाइ खबना होबावदो दे एसे स्रि जादों बास दे এতিয়া মই আমাৰ সান্থালী ভাই ভনীসকলক আমাৰ এই ষ্টেজত পৰিবহণ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনালো সান্থালী গ্ৰুপ ডেন্স ओरैबायदि गराय गोजा बे सानथालि बिथांमोन मोसाखांनायनि उनाव जोङो बर'नि मोनसे हारिमु नायगोन थावख्रि लुनाय मोसानाय बामोनगाव एरियानिफ्राय बिनि उनावनो जोङो थावख्रि लुनाय मोसानायनि उनाव दिखिया जुलि ग्रुप मोसानाय बेखौ नायगोन निसा हाज'वारि बिथांनिसिम मोनसे मिथिहोनाय नोंनि बिफाया थांनोसैनो ओंखायनो नोंनि बाबाखौ लोगो लाहैदो मोनसे खबर फैदों औगुरि गामिनि निसा हाज'वारि नानिया बहा दं नोंनि बाबाखौ लोगो लाहैदो थांनोसैनो
बिथांमोना आखाइ खबनानै होदो आरो बिथांमोननि आरोबाव मोनसे मोसाबावनाय दङ गराय गोजाजों मोसादों दानिया खर'आव दैहुफ्रा सिथाबजोबनोसैलाय नै
धन्यबाद आमार सान्तानि बयनि भाई हकलो नोंथांमोना गोबारै आखाइ खबना होदो सोरबा हागोन नामा बिथांमोन बायदि खर'आवहाय दैखौ रुजुनानै मोसानो ओरैबादि मोसानो गोरों बिसोरो दानिया फैदो थावख्रि लुनाय बामोनगाव एरियानि जोबोद मोजां मोसानो थांबाय बेनिखायनो बिथांमोनखौ हामबायनो बरिया नाचे कि किसे ना बोरै होनोमोनलाय आथा लागायसिना खि माथा दिया बेखारनि बरिया थाखिसै आरोखि बयबो अलप जाने मा होनो बिसिनि अपना लके में गान्था उलक सुरथा जानाय आरोखि दिनै लायोलाय बे जुबिलियाव जोङो मोसानानै दिन्थिलायबाय टें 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 आखाइ खबना हो दे बे समाव जोङो जोंनि बर'नि मोनसे हारिमु नायगोन जोङो सानथालि बिथांमोनखौ नायबाय दानिया थावख्रि लुनाय बेखौ जोङो नायगोन बामोनगाव एरियानि लाइमोनफोरनिफ्राय इन्दि लुनाय सोरबा सोरबाथ' जोंनि बिमाफ्रा रोंलागोन गोदोना रोङोमोन दानाथ' रोंखाला बे लानायफ्राबो रोंना रोङाथाय होनलायदो आरो मारै मारै खुन्दुं थुनो माबा एम्फौनिफ्राय माबा मा होनोमोनलाय लुयो बेखौ नायनोसै आरो मालायो
मोजां जाबाय सोरबाफोर इन्दि लुनो रोङाब्ला बिथांमोननिफ्रायनो सोलोंना लाखाबाय जानो हागौ जों गोबारै आखाइ खबना होनि दे रानिमोननि मोसानायखौ साबायखर बावनि खुन्दुङा बेसेबां हाखो होनलायदो आरोखि जोबोद साबायखर थाबाय दानिया 75 जन मोसानाय नायनोसैलाय थांथ'नाङालै रायजोफोर साफा साफा दंबावो मा थाङा माने दसे उनाव नुगोन ओंखायनो आथुर जानो नाङा थांथ'नो नाङा दे दे होमबालाय ইয়াৰ পিছতে ৰেডি হৈ থাকিব মিচিং গ্ৰুপ মিচিং কালচাৰেল গ্ৰুপ दिखियाजुलियाव ना दिखियाजुलि एरियानि बिमा बिफा हायलालाय हुइलालाय दहाय खननाय मेथाइखौ रोजाबफैनोसैलाय बिथांमोनखौ बयबो आखाइ खबनानै होदोब्रा दे बरायदो होनदो बिनि उनाव रेडि जानानै था मिसिं बिथांमोनहा
नोंनि गेदेराव नायनि थाखो मोसानाय देखायबाय जोबोद साबायखर थाबाय बिथांमोननिसिम साफा मोसानानै दिन्थिनायनि थाखाय इसोरा बाख्नाय जाथों बिथांमोनखौबो इसोरा बोर होथों दानिया बिनि उनाव जोङो नुनो मोनगोन এতিয়া আমি আমাৰ মিছিং ভণ্টিসকলক আপোনালোকৰ কালচাৰ ড্ৰেছটো দেখাবৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ मिसिं बिथांमोन मोसाखांनायनि उनाव बरफदर एरियानि लाइमोनफोरनिफ्राय हारिमु दिन्थिनाय मोसानाय नुनो मोनगोन बेनिखायनो बिथांमोनाबो रेडि जानानै थादो बिनि उनाव जोंनि गफुर हालामनि बिथांमोनाबो रेडि जानानै थाखादो Nomor buku apa? Tidak ada sini. Live lah, tidak ada.
Hey!
Ayo. Kau ini jak dulu. थांमोननो हायासै ना বহুত বহুত ধন্যবাদ আমাৰ মিচিং বাইদেউসকলক हेलो हेलो बहुत बहुत धन्यवाद थाखिल नायसिदो आरोखि बिथांमोना एकदम जोनोमनिफ्राय थैजासिम दिन्थिलांबाय होनदां ओहै रायलायखायो मा मोसाखोथाय मा मावखो मिथिला आरोखि बारा जोबोद साबायखर थाबाय बिथांमोनसिम दुनिया के नासा के दिखाने के लिए ना क्या बोला दानिया बरपेटार एरियानि लाइमोनफोरा ना गुरनाय मोसानाय दिन्थिफैगोन होननानै बुंदों आया बावलायलांबायसो माइ गायनाय ना गुरनायसो थालांबाय बिथांमोना फैबाय थासिगोन अननानै बयबो खनसे आखाइ खबनानै होदो बिनि उनाव जोंहा दङ गुफुर हालामनिफ्राय फैनाय जोंनि बिमाफोर बिथांमोनाबो जुबिलिनि मुङाव जथायै मोसानानै इसोरखौ बाख्नायगोन बिनि बे गेजेरावनो मोनसे खावलायनाय जायफ्रा बे गेजेराव जिरायनानै लादु जादों माबा चिप पेकेटफोरखौ अननानै दा सिखांबा खननानै बे डास्टबिनाव गारनानै थां बेनिखायनो जोंहा गाबोन मोनसे दंबावो खावलायनाय जाबाय आंखौ बाहाय होननानै ओरै खादा गिदिर गिदिर दोनखादों जोंहा अननानै जोंनि बिमाफोर अनसुलि बिमाफोर नानिमोन माबा लाइमोनफोर उन्दै गथ'फोर गाव गावनि फिसाफोर जानायखौ अननानै खनदो बिमाफ्रा अनसुलि बिमाफ्रा ओमफ्राय मोनसे मिथिहोबावनाय जोंहा बै एक्जिबिसन सेन्टार जागासिनो दं बेवहाय जायफ्रा जोंनि बर'नि जामु ओंख्रिफोर गोथाव गोथाव बेवहाय दङ साखि नायनो हागोन अनलाजों दाउजों मेवाइजों दाउजों सबाइ खारि माथाय आयु आंथ' गुबायाव दंखायो थांबा नुगोन सोरो दे नायनानै जाहैनो हागोन साखि नायनो सोला नायनो गोथाव गोथाव खांख्राइजों मैथाजोंबो नुदोंमोन आङो नाफाम बाथोन दानिया मोसानायखौ जों नायसिगोन दामदो
जोबोद साबायखर थाबाय बरपेटा एरियानि लाइमोनफोरनिसिम जोबोद मोजाङै मोसानानै दिन्थिलांबाय इसोरनि सोरजिनायखौ लानानै एसे माइ गायनाय मोसानाय होननाया माइखौनो थुनाय नुवाखिसै जियानो जा जोबोद साबायखर थाबाय बिथांमोननिसिम दानिया जोङो मोनसे आसरित मोसानाय नुबावगोन जोंनि गफुर हालामनिफ्राय बिमाफोर जुबिलिनि ग्रुप डान्स बिथांमोना बे समाव फैनो हासिगोन थांथ'नो नाङा नोंथांमोनहा जोंहा बेनो जोबथा जाहैबाय दिनैनि मोसानाय दिन्थिफुंनाया बेनि उनाव जोङो आर'जनि गेजेरजों दोनथ'गोन आरो जोंहा गाबोन दंबावो बयखौबो गाबोननि समावबो बे एखे टाइमावनो जोङो नुनो मोनबावगोन बेनिखायनो रेडि जानानै थाखादो Jesu, nोंनि गेदेराव नायनि
जिसु हामबाय सै जिसु नोंनि गेदेर अननायनि थाखाय नोंनि अननायजोंनो मोनबाय जों दिनै 75 बोसोरनि इराथि रंजामाखो नोंनि अननायजोंनो मोनबाय जों दिनै 75 बोसोरनि इराथि रंजामाखो हामबाय सै जिसु हामबाय सै जिसु नोंनि गेदेर अननायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर थाबाय बिथांमोननिसिम बिथांमोना गोहोपुरिनिफ्राय फैदों जोंनि गफुर हालामनि बिमाफोर जोबोद मोजाङै मोसाबाय बेनिखायनो बयबो आखाइ खबनानै हो खनसे सिखांनो नांथ'वाब्रा रायजोफोर ओमफ्राय मोनसे बै आं दहाय बुंनायखौबो अननानै खालाम बे चक्लेट बिगुर साना जानाय बिगुरफोरखौ खननानै बाल्थिङाव माबा बाल्थिं लायनो बै खादायाव दोन डास्टबिनाव जोङो बे समाव फोजोबसिगोन अननानै दा थांथ' बे जोंनि मानगोनां जोंनि BBCनि हम मिसननि नेहादारि बिथां जायहा जोंनि महिला कमिटिनिबो एडभाइजार दा बिथाङा फैगोन ओमफ्राय जोंनि कालचार साब कमिटिनि सोद्रोमा बिथांमोनाबो फैगोन जोङो लोगोसे बिथांमोननि जोंनि मानगोनां एडभाइजार मिस्टार रकन मसाहारि बिथांनिफ्राय आर'ज लानानै फोजोबगोन बिनि सिगां आङो मोनसे मिथिहोनो सानदों गाबोन जोंहा बे एखे टाइमावनो जागोन 2:30 रिंगानिफ्राय बेवहाय जोङो गाबोनबो आर'जजों बेखेवगोन आर'ज खालामग्रायाव दङ जोंनि मिस्टार एनस कुमार बसुमतारी जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट BBCनि बेनि उनाव बरपेटा जुबिली ग्रुप डान्स बरपेटा एरिया बेनि उनाव जुबिलिस ग्रुप डान्स जनाइनि ओमफ्राय गस्पेल ग्रुप डान्स बामुनगाव एरिया जुबिलिस ग्रुप डान्स क'क्राझार एरिया ग्रुप डान्स तुक्राझार HS स्कुल थावख्रि लुनाय जुबिलिस ग्रुप डान्स बामुनगाव एरिया दं अराव ग्रुप डान्स दङ कालचारेल ग्रुप डान्स बेनि उनाव दं गस्पेल ग्रुप डान्स आमथेखा एरिया बेनि उनाव साद्रि डान्स दङ वेस्ट बेंगलनिफ्राय बेनि उनाव गस्पेल ग्रुप डान्स दंबावो थाइखाजरा एरिया बेनि उनाव मोनसे मैया मोनायाव मोसानाय तुक्राझार एरियानि इउथफोर करिय'ग्राफि थागोन बिनि उनाव पेन्डेल फ्लेग हस्टिंआव मोसानाय जोंनि JD उइलियाम इंलिश स्कुलनि स्टुडेन्टफोर कालचारेल मोसानाय थागोन दा गाबोन बेबायदि जागोन ओमफ्राय मोनसे खावलायनाय नैबे